रजिया जोंना नै मोनाबिलियाव बेरायफैदों हाहा। राजे माबायदि मोनदों मोनाबिलियाव फैनानै मामि? राजे नै माबायदि मोनदों मोनाबिलियाव फैनानै? एरनाव दं औ ओरैनो नंगौ दा गोजोनदों दा? जों माजों फैदों साइकेलजों ने मनायावसो गाखोना फैनांदों रजिया जोंना दिनै जाम्बिया मनायावसो थिखांना लाबोजादों आंजों बिदि जायो मनायावसो गाखोना फैदों दा हा नै मोनाबिलियाव फैनो मोना नङाबा बिदि जायो नोंना रायलायद' हाय होनद' नै लोगोफोरखौ जाम्बा थाबायदो दे रिल्स बानायनोसै फैद' फैदो ओरै फैदो थाबायबो सिगां थाबायदो सिगां थाबाया नै गोदोनि दलाङा